जेब्ला बर'जों सावथालजों दावराव जादोंमोन आरो बै दावराव जानाय समाव जोङो अरुणाचलाव खारनानै थाहैनो गोनां जादोंमोन आरो बे खारनानै थाहैनाय समाव जोङो जोबोदनो जेंनायाव गोग्लैदोंमोन अब्ला बिपिएफ राजखान्थि हानजाया मानो जोंखौ खबर लायाखैमोन होननानै अजद होदों। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजानि सानै गोख्रों दैदेनगिरि चरण बर' आरो बे समाव एमसिएलए प्रेस मोसाहारिया बिबुंथि लाखिबाय थानाय समावनो थाबथानानै सोंथि खालामजादों बिपिएफनि सानै दैदेनगिरिया। जेब्ला प्रेस मोसाहारिया नोंथांमोना नुनो मोनदों जे प्रेस मोसाहारिया मोनसे बिश्वनाथनि मोनसे जायगायाव जेब्ला मेल खालामबाय थादोंमोन आरो बे मेल खालामबाय थानायावनो बे सासे गामिनि सुबुङा सोंलु खालामदों जे जेब्ला बर' आरो सावथालजों दाङाबाजि जादोंमोन मोनसे गिलुं थासारिमोन आरो बै समाव जोङो अरुणाचलाव खारनानै थाहैनो गोनां जादोंमोन। अरुणाचलाव जोङो गोबां जि जोम जोंनियाव गैयामोन। बै समाव जोंनियाव जानो थाखाय आदार गैयामोन, दै गैयामोन। अब्ला बिपिएफआनो सरकार सालायदोंमोन। अब्ला बै सरकार सालायनाय समाव मा जाहोनाव जोंखौ खबर लानो हायाखैमोन? पावाराव थानानैबो बै समाव मानो जोंखौ खबर लायाखैमोन? अब्ला फिन आरोबाव पावाराव जुदि फैयोब्ला जोंनि थाखाय बिश्वनाथनि थाखाय बिथांमोना बा बिपिएफ राजखान्थि हानजाया खामानि मावनाय नंखाया होननानै गोख्रों सोंथि खालामदों सासे गामिनि सुबुङा। बिश्वनाथाव सानै बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरिया मोगा मोगि जानांदों रायजो राजाफोरजों जे बिसायख'थि फोसावदिं खालामनो थांनानै मोगा मोगियाव गोग्लैनांदों सानै बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरि प्रेस मोसाहारि आरो चरण बर' बिथाङा। बावैसो सान सिगाङावबो सासे आइजोजों गोख्रोङै सोंलु खालामजादोंमोन, सोंथि खालामजादोंमोन, गोबां सोंलुजों मोगा मोगि जानांदोंमोन, रायजोजों गोबां सोंलुजों मोगा मोगि जानांदोंमोन सानै गोख्रों दैदेनगिरि। आरोबाव फिन बिश्वनाथावनो सासे गामिनि सुबुंजों गोख्रों सोंथि खालामजादों, सोंलु खालामदों जे मोनसे समाव जेब्ला बर' आरो आदिबासिनि गेजेराव दावराव दावसि जादोंमोन आरो बै समाव जों खारनो गोनां जादोंमोन, जायगाखौ नागारनानै थांनो गोनां जादोंमोन, अरुणाचलाव जों खारखुमानानै थानो गोनां जादोंमोन आरो जेब्ला जों अरुणाचलाव थाहैदोंमोन बै समाव जोंनो जानो आदार गैयामोन, लोगोआव गैयामोन, दै गैयामोन, जोंनाव गाननो जोमनो थाखाय सि गैयामोन। अब्ला बिपिएफ राजखान्थि हानजाया पावाराव दंमोन आरो बै पावाराव थानाय समाव जोंखौ नायाखै, बै समाव जोंखौ खबर लायाखै, जोंखौ उदिस लायाखै आरो फैबाय थानाय समाव जुदि नोंथांमोना पावाराव फैयोब्ला जोंखौ नायगोन ना होननानै मोनसे गोख्रों सोंथि खालामदों। गोख्रों सोंथिजों गाग्लोबदों बिपिएफनि सानै दैदेनगिरि। प्रेस मोसाहारिया जेब्ला बिबुंथि लाखिदोंमोन बे बिबुंथि लाखिनायावनो बेफोरबायदि सासे गामिनि सुबुङा सोंलु खालामदों, सोंथि खालामदों जे सिगाङाव बिथांमोननि जानाय जाथायखौ लानानै बिथांमोना गिखांनाय मोनदों जे बिथांमोना जे बिपिएफ राजखान्थि हानजानि दैदेनगिरि बिथांमोना जे फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय जे फोसावदिंनि हाबाफारियाव बाहागो लादों आरो हाबाफारिया सोलिबाय दं आरो बे सोलिबाय थानायावनो बिथांमोनखौ गोख्रों सोंलुजों गाग्लोबदों रायजो राजाफोरा। थारैनो मख'नांगोन जे नोंथांमोना मिथिगौ जे बावैसो बोसोर सिगाङाव जानानै थांनाय बिटिआर गोजोन गोरोबथा आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बे समाव सानजा फारसे सीमाया बांबाय अरबाय आरो आथिखालाव बिथांमोना बिटिआरनि गुबुन बियाबाव बिथांमोना भटखौ होनो मोनगोन आरो बे भट होनो मोननायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजाखौ आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आरो बे समावनो बे हाबनायखौ लानानै जे धनस्री बियाबाव गोग्लैनाय खायसे बिश्वनाथनि गुबुन जायगाफोराव बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव प्रेस मोसाहारिया बाहागो लाहैदोंमोन आरो बे प्रेस मोसाहारिया बाहागो लाहैनाय समावनो रायजो राजाफोरजों मोगा मोगि जानांदों जे मोनसे समाव जोंखौ मा जाहोनाव सरकार थानाय समाव नोंथांमोना बै समावनो नायाखै आरो देग्लाय एबा फैगौ सरकाराव थायोब्लादि नोंथांमोना जे जोंखौ नायगोन बे मोनसे गिदिर सोंथि आरो बे समाव जोंहा फोथायनाय गैया होननानै रायजो राजाफोरा सोंलुजों गाग्लोबनायखौ नुनो मोनदों। सार आंनाव मोनसे कुइसन जादों बै समाव जोंनि बेयाव 2014 सनाव 23 डिसेम्बराव घटना जानाय समाव सावथालजों बर'जों जानाय समाव बे समाव जोङो अरुणाचलाव थानो गोनां जादों। बे अरुणाचल थानाय समाव जोङो
दै मोनलोङाखै ओंखाम मोनजायाखै जि गांसे गैया जोंनाव बे समाव सारमोनहा बिपिएफ सरकार थानाय समावहाय मानो माइरं गरसे दालि गरसे मानो होफैनो हादिया क्लेसिं जादों नों सोरखौबा दाय खालामना लाब गैया नोंथांमोना गफुराव रायजानाय मानसि 82 नाव 83 मा जानाय सरकार थानाय समाव मानो फैनो हादिया जेनेबा मा जानाय बे जाथाया जायो बे नङा क'क्राझाराव जादों बिदि जाथाया मासबाराव जादों सारमोनहा बिपिएफ सरकार थानाय समाव जुदि फैनो हायाखैबा मावनोनो हाखानाय नङा खामानिखौ जोंनाव बिदि माने सन्देह जाबाय दा बे समावथ' फैयाखै नोंसिनि सयसियावबो फैयाखै बिपिएफ सरकारा